गुड मर्निं खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। नैबे समावहा आर'नाइ गोदोनायाव लानानै आर'नाइ फालि गोदोनायाव लानानै फैबावलायबाय जोंहानि आदै लाहानि बारियाव आरो बेवहाय फैबाय थानायनि थांखिया बेनोदि जोङो सानफ्रोमबो माने शर्ट्स भिडिअ बानायगासिनो दं आरो शर्ट्स भिडिअ बानायगासिनो दं आरो बेनि सिगाङावनो नोंथांमोनखौ आं सोंनो सानो माने गोदान बोसोर 2024 मायथाइयावहाय दिनै जाबाय 3 खालार गाबोन जागोन 4 खालार आरो बे भिडिअखौ गाबोननि सानावनो आपल'ड होनाय जागोन आरो बेवहायनो नोंथांमोनखौ सोंनो सानो दे गोदान बोसोर 2024 मायथाइ जागायजेननायावहा नोंथांमोननि साननाय हनायफ्रा बेसेबां पारसेन्ट जाफुंदों नोंथांमोना एसे कमेन्ट खालामना खोन्थाहर। आंनिया अमुक पारसेन्ट जाफुंबायानो बा आंनिया अमुक पारसेन्ट जायासै बा आंनिया अमुक पारसेन्ट जागोन होनना मिजिं खालामदों बेबायदि बा आंनिया 100% जाफुंबायानो ओरैनानै सोरबाफोर गावबा गावनि नोंथांमोना गावबा गावनि सोरबाफोर नङा नोंथांमोना गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ आंनि चेनेलनि गेजेरजों एसे फोरमायहर आरो आंनियाबो आं गावनिखौ फोरमायना लानोसै नोंथांमोननि सेरावहा माने आंनियाबो दिनै 3 खालार आरो गाबोन जागोन 4 खालार दिनै 3 खालारसिम आंनियाबो प्राय 50% माने मोजांखौनो मोनदों 50% मोजांखौनो मोनदों आरो 50% एसे जाफुङै बायदि मोनदों। मानोना 1 जानुवारि सानखालिनो आङो मोनसे टाउनाव थांदोंमोन मंगलदै टाउनाव आंहा कम्पिउटार मेसिन बे कम्पिउटार मेसिनाहाय हामा जादोंमोन बै खालिनो आरो हामा जानानै फाहामनो लांदोंमोन आरो फाहामनो लांनायाव आं जाय जायगानिफ्राय कम्पिउटारखौ बायदोंमोन बै जायगायावहा माने दखाना बन्दमोन बै खालि बिराद हामा थक जादों आरो आङो बेनि थाखायनो 50% मोजांखौनो बुंनो सानदों आरो 50% हामा दा बर्थमान रानिं सोलिगासिनो दङ आरो नोंथांमोना गावबा गावनि माने जाफुंनायखौ बा जाफुङैखौ आंनो फोरमायहर आरो नैबे समाव जोङो माने गोबां मानसि दं आंनि खाथि खाला नोंथांमोननो दिन्थिगोन माने नैबे समावहाय न'निफ्राय बेवहाय बे बारिसिम आंहा थाबायनानै फैदों शर्ट्स भिडिअ बानायनो थाखाय आरो जोंहानि रानि मोखौबो लाना फैदों रानि दङ खाथियावनो मिनिबाय थादों आरो बिसोरखौ लानानै बेसिम फैनायाव आंहा गारि भारा खरसा जादों थारमाने गारि भारा बिराद बुरजा खरसा जादों लामा बाजार बेफोरो हाबबोदों आरो ना हाबबोनायावहा बेसेबां फैसा खरसा जादों मिथिगौना लोगोफोर अनलि 20 थाखा अनलि 20 थाखा खरसा जादों नै खाथियावनो दङ 20 थाखानि केमेरामेन दङ आरो केमेरा उमेन दङ केमेरा बय दङ आरो जोंहानि मस्ट फेमास एक्ट्रिस आंनि मस्ट फेमास एक्ट्रिस होनना बुंनो हायो आरो ना रानिया रागा जोंदो रानि ओइ रानि नायदो रानिखौ नायदो दिनैनि महरखौ बोरै नुदों ब्लाउसआ जाबाय नै कालारा अमुक मा कालार बियो मा कालारथाय एस कालार ना मा कालार आं मुंखौ मिथिया नोंथांमोना मा कालार बे कालारखौ बुङो मा कालार बुङोथाय ब्लु कालार ना मा आरो एस कालार आं मिथिला जेबो मिथिला नोंथांमोना बुंहर मा कालारनि ड्रेस गानदो बाजैया मबाइलाव बेलेगबो नुनो हागौ थेवब्लाबो माने एसे ब्लु कालार बायदि आरो ना आरो लांगायाबो नै दखनायाबो नै मा कालारनि मिलायदोंना एसे बेबायदि गोदोनि अल्ड डिजाइन ड्रेस गानदों आरो बेबायदि अल्ड डिजाइन ड्रेस गाननानै माने एसे साजायना फैदों आरो ना गोदान बोसोराव आरो रानिनि साननाया बेसेबां जाफुंदों बुंना होदोब्रा आंनि साननाया औ नोंनिया बेसेबां जादों आंना 50% जादों आंनियाबो नोंनाबो बारदोसो नामा नोंनिया ना खमिदो बेबायदि आरो खोथायाहै दा जियानो जा नोंथांमोनाहै आंखौ भिडिअनि गेजेरजों आंनि चेनेलाव हाबनानै नोंथांमोना कमेन्ट खालामगासिनो दं बे साननैसो सोरबा फंबाय सोरबा बिनानाव सोरबा आदा सोरबा आगै मोनाहै कमेन्ट खालामगासिनो दङ माने आदा आंनि चेनेलखौबो नायनानै एसे लाइक खालाम आंनि चेनेलखौबो नायनानै एसे कमेन्ट खालाम बा आंनि चेनेलखौबो नायनानै एसे साबसक्राइब खालाम होननानै बुंहरगासिनो दङ नोंथांमोनाहै आरो हागौमानि आं बयनिखौबो साबसक्राइब खालामना होदों आरो नोंथांमोनाबो आंनिखौबो साबसक्राइब खालाम जों अरायबो नोंथांमोननो थाफागोन उननि समाव मोजां ब्लग भिडिअ लाबोगोन बे साननैसो एसे बेबायदिनो आरोना साननैसो उनावहाय मोजां ब्लगफोरखौ लाबोगोन थाबैनो 1K खालामना होदो मानो होनना बुङोब्ला बोसोर बारबाय
बोरैबा नुयो आरोना लोगोफोर अननानै जों बर' मानसि बयबो खौसे जानांगोन जों बर' मानसि बयबो खौसे जानांगोन खौसे जानानै बर'नि चेनेलखौ बर'फ्रानो साबसक्राइब खालामना होदो जों गुबुन हारिनि माबाफोरखौ बारनो हानाय हिसाबै ना आरो नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरदो जे आंनिखौबो साबसक्राइब खालाम आंनिखौबो लाइक खालाम होननानै आं गासैनिखौबो खालामना होगासिनो दङ दै फंबायमोन खालामगासिनो दङ बिनानावमोन बा सोरबाफोर गिदिरफ्रा बुंहरदोंब्लाबो आदामोन आं गासैनिखौबो साबसक्राइब खालामना होगासिनो दङ खालामगासिनो दङ बेबायदिनो आंखौबो बुंहरबाय था लाइक खालामनानै खालामना होगोन अलरेडि ना रानि ना नंगौ नङा खालामगासिनो दङ जों बयबो खौसे जानानै सानैजों आरो दायो मा बुंबावनो हा गानै जोमै फैबाय आरो बेलासिनि समावसो जोङो एसे शुटिं सर्ट भिडिअनि शुटिं लानाय जादों आरो मागो फैगासिनो दङ औ मागो फैगासिनो दं औ दा दहाय बुंदोंमोन आं गुड मर्निं एडभान्सै गोजोन हामलायनाय बावहरबाय बर'नि औ मागो दमासिनि एडभान्स एकदम एडभान्स मोजां हामग्लायनाय थाबाय बयबो बोसोर गोदानाव आलो आलो बयबो बोसोर गोदानाव रंजा बाजा खौसे जानानै न'खर फेमिलि सालायनानै बा न'खर संसार जानानै मागो दमासिजों लोगोसे फैबाय थानाय समफोरावहाय मोजां माने मोनसे माबाखौ गावनि मा होनना बुङो न'खरखौ संसारखौ दानो हाथों बयबो हा दानि आरो नैबे समावहाय मोनाहांबाय आरो दिनैनि ब्लगखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय आरो ब्लग भिडिअखौ आं गाबोन फुङावसो आपल'ड होगोन बयनिसिमबो बाय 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 बाय